बाहागो लानायाव दिनै गेदेर मोनसे सुबुं जमा खालामदों। नंगौ भारत सरकारजों जोंनि सोमावसारारि आफादफोरजों सावरायगासिनो दङ। अब्लाबो नाथाय दासिमहालागै जोंनि जेंनाफ्रा सुस्रांजायाखै। बिनिखायनो दिनै जेंना सुस्रांजानांगौनि थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। भारत सरकारखौ जों बेनि गेजेरजों नारसिनहरगोन थाबैनो जेन' दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपि प्रग्रेसिभ आरो जोंनि लोब्बा सोमावसारारि आफादफोर दङ। बे आफादफोरजों सावरायनानै जोंनि दाबि दावाखौ जेन' बिथांमोना थाबैनो सुस्राङो बिनि थाखाय जोङो सरकारनि खाथियाव जोङो दाबि खालामगोन। जोंनि सेथि हाबाफारि दाबियानो जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड दाफुंनायाव। नैथियाव दङ बड'लेण्डनि बाहेरायाव थाबोगोन जेसेबां बर' गामिफोर थागोन आसामाव बिथांमोननि थाखाय राजखान्थियारि मोनथाय बिथांमोननो होनांगौ। थामथियाव कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय जोंनि बर'फोर जाय बर'फ्रा दासिमहालागै हाजोआरि एसटिनि मर्यादा मोनाखै। बिटिसि सुबिदायाव दङमोनब्लाबो दासिमबो बेयो मावफुंजायाखै। बेनिखायनो जोङो बे दाबिखौ थामथियाव दोनदों। ब्रैथियाव फरेस्ट राइट्स एक्ट 2006 जेरैबायदि आयेन जाबायमोन भारतआव, नाथाय दासिमबो आसाम सरकारा बे आयेनखौ मावफुङाखै। जायनि थाखाय गाहायै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाजों लोगोसे नगाव बा बिटिसि ओनसोलाव गोबां जिल्लाफ्राव दाबो हादानाव थानाय बर' रायजो राजाफोर जायफोर ट्राइबेल आरो थागिबि मानसि बिथांमोना दाबो हा हुनि पाट्टा मोनाखै। हा हुनि पाट्टा मोनैनि थाखाय स्कुल कलेज लामा दालां बिथांमोना मोनाखै। पन्सायतआव भट होनो मोनो, भट होनो मोना, पन्सायतआव दारायनो मोना। नाथाय एमएलए आरो एमपिनि बेलायाव सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा जायफ्रा हादानाव दङ बिथांमोना भट होनो मोनो। दा बेबायदि खान्थिया सोलिगासिनो दङ जायखौ लानानै जों गोलाव समनिफ्राय दाबि दावा दिखांबोदों। लोगोसे जों बेयाव पन्सायतआव जाय गामिफ्रा हाबाखै बे गामिफ्रा थाबैनो पन्सायतआव हाबो बेबायदि मोनबा दाबि